ब्रह्म साइस्थ समाजजों माबोरैहाय गोजौ फारसे दावगालांनो हादों बेफोरनि सोमोन्दै आङो लुरि ब्रह्म जानानै फोसावगासिनो दङ आरो अराय सम फोसावगोन होननानै आङो परब्रह्मनि खाथियाव इसोरनि खाथियाव अरायबो आर'ज गाबगासिनो दं जाहाथे जों ट्राइबेल हारि जानानै गोग्लैसोनानै थानाय जाथि जानानै बोरैबा गोजौआव थांनो हायो नामा गोरों गोरा जानानै दावखोनो हायो नामा बेखौ नाजानानै गासिबो नरनारि जेसेबां दं बेखौ फोजाखांनो हायो नामा बे साननाया आंनियाव अराय सम जागासिनो दं जाबाय थायो आं बे कर्मखौ 1960निफ्रायनो आराम्भ खालामदों 1960निफ्राय आराम्भ खालामदोंब्लाबो 61, 62 खरि 73सिम आं जेबो सन्तुष्ट जायाखैमोन बे सन्तुष्ट जायैनि थाखाय आङो कलकातानिफ्राय ओंखारबोनाय धोरोम हिसाबै बैयाव दं नामा गुरुफ्रा बेखौ नागिरनो थांदों नागिरनो थांनायाव सक्ति साधन कले होननाय बाबाखौ लोगो मोनहैदों बिनि खाथियावनो आं सरनागत जानानै बिनि जाबथियखौ मिथिजोबनानै आं दिनैसिमबो मावगासिनो दं अरायबो मावबाय थानो नाजादों आं मिथिगौ जे ब्रह्ममय जगत होनदों ब्रह्ममय जगत बा जगताव बेसेबां दं गासिबो ब्रह्मआनो जोब आरो जों जुदि ब्रह्मब्ला ब्रह्मजों ब्रह्म जोंनि अनलायनाया प्रेम भक्ति भाबा बोरै थानांगौ बेफोरनि शिक्षा बोरै होथावो बा बोरै लाखिथावो बेखौ नाजानाया आंनि अरायबो जागासिनो दं दा बेबायदिनो आङो बायदिसिना रोखोमै दा डायग्राम खोन्थादों बिसोरनाव नै बे डायग्राम मथे आं बेखौ दा बुजायबावगोन दसे सम बेबायदि जों एसे बोखोलांनो हायो नामा बा जोंनि सुबुं समाजफ्रा न'खरफ्रा जानला मानला सोलिनाय जाला लोंला खुनु बेबहार फाथि मोजां नङा जों नायथावैखौ जों सोलोंगासिनो दङ बेखौ बोखारनानै नायथावनाय खालामनो हायो नामा नैबे साननाया आंनाव दंबाय थायो बाबाफोर बेखायनो आङो बेबायदिनो बोराय देहाब्लाबो बुद्रु बुद्रु आङो खारगासिनो दं सारा गसाइगाव क'क्राझार चिरां खारसे खारनानै दिनै सनितपुराव दंफैयो बावैनो आं आरो नै बाक्सायाव थांफिनगोन बेबायदिनो आं सोलिगासिनो दं बाबामोन नैबे दा जिखिनि माखासे बेफोरनि सायाव मा बुंनो सानो बिनि सायाव माने सत्यथाखौ रावबो बासियाखै सिनायनो नाजायाखै सिनायनो नाजानांगौ सत्यआ बुंखादों जाहा आसे ताहा सत्य जाहा केबल देखाय मात्र ताहा मिथ्या होनदों जाय दंबाय थायो बिसोर सत्यआ जाय दा दं गाबोन गैला समनिया गैला आरो देनांबो जानाय नंला बे मिथ्यासो बेखौ नङा जेरै राम उजिदोंमोन कृष्ण उजिदोंमोन ब्रह्मा बिष्णु महेश्वरनि नाम दङ बेफोरो उजिदोंमोन बिसोर जोबलांबाय आरो जिबनावबो माब्लाबाबो बिसोर जाखांफैफिनला गतिके दङासो दंबालाय बे साना नुजाजेननायनिफ्राय दं दाबो दं देनांबो थागोन हाथरखिया नुजाजेननायनिफ्राय दं दाबो दं देनांबो थागोन अखाफ्रा जाजेननायनिफ्राय दं दाबो दं देनांबो थागोन नै बिसोर सत्यआ बिसोर मा मावदों मुलुगाव गिबिनि मोजां मावदों ना गाज्रि मावदों बेखौ जों बिसार खालामनांगौ बिसार खालामनानै मोन्दांथिखौ मोननो हायोब्ला अब्लासो बे दान्थे बिदान्थेया जोबगोन जतक्षण पर्यन्त दान्थे बिदान्थे थाबाय थागोन ततन्त जोङो बे सत्यखौ मोननो हानाय नङा नैबे जाखिनि संसद अर्थात बे हुग्राजुलि ओनसोलाव थानाय सैत्य बोसोनखौ फोसावग्रा जिथुनाखि स्वरुप सिद्धि प्रसाद संसद बे प्रसाद संसदआ दिनै 13थि बोसोरसालिया जानानै फैदों बे 13थि बोसोरसालियाव जोंनिनो गुरु आफा केन्द्रआव थाग्रा बे आफाखौ जोङो लाबोनानै अर्थात बे आफानि मुङा जाहैबाय लहित चन्द्र ब्रह्म बे आफाखौ लाबोदों जों माने सत्यआ मा मुवा आरो सत्यजों जों मा सोमोन्दो दं बिनि सोमोन्दै बुंनो थाखाय आफाखौ लाबोदों आरो सिगाङावबो जोंनि बे ओनसोलाव फैखांबाय गोबां समय ओमफ्राय दिनैबो बे बोराय अबस्थाखौ लानानै देहा असुस्थ'खौ देहा असलखौ लानानै बे आफाया मेंनाय गैया गांनाय गैया जिथुनाखि सत्य
बे सैथोखौ प्रकाश खालामनो थाखाय नाजागासिनो दं। दिनै जोङो जेसेबां बे क'क्राझार ओनसोलाव थानाय आइमोन आफामोनखौ लानानै दिनै परमहंस शिब नारायण स्वामीजी आफानि जि बोसोन बे बोसोनखौ जोङो आइ आफामोननि सिगाङाव फोलायना होनो थाखाय नाजागासिनो दं आरो नाजाबाय थागोन। बे जाहैबाय जोंनि साननाय। दा बेनिखायनो दिनै नैबे डायग्रामखौबो आफाखौ फोलायना होनो थाखाय बुंथिदों। दा बेवहाय जोङो बेखौनो सानदों माने सैथोखौ बयनिबो सिगाङाव प्रसार खालामनो हायोबा बा खिन्थानो दिन्थिनो हायोब्ला बे मुलुगा सैथोनि सोलिगोन।